एबाराव आदै जगायनो मानि जाबाय आरोना लोगोफोर अखा हालायबायलै लोगोफोर नै दुरां काप दुरां कापआव अखा हाबाय नै हालासै लोगो मोनदों गोसोआव गैला आङो हेल' लोगोफोर वेलकाम बेक माय इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिरसे बरायहरनाय थाबाय हेपि इन्डिपेन्डेन्स डे बयखौबो ओमफ्राय दिनै जोङो हेपि इन्डिपेन्डेन्स डेआव बेंगलर बड' वेलफेयार स्टेसनाव थांगोन आरोना जोङो फार्स्टआवनो फिरफिलाखौ थिखांनो ओमफ्राय बाहाय नै थाग थिग लोगो मोनहैदों आरोना जोङो ओमफ्राय बेजों लोगोसे आरो फुटबलबो नायनो थांगोन आरोना जोङो बिराद गोबावजों खनसे उन्दैयावसो नुनायमोन दिनैनि बे गोथार फिरफिलाखौ बेरायनो थाखाय गुरै Neighbor says dia nak apa? Ha? Saya akan nak apa? Kita follow. Good captain lah. Gelas. साबायखर थाबाय सारनिसिम नेक्स्टआव दङ रंजालि बसुमतारी जोंनि मानगोनां जिएस संजय बरगयारी सारखौ बरायनो थाखाय खावलायबाय साबायखर थाबाय साबायखर थाबाय No problem. फुटबल मेचआव एन्ट्रि जासिगोन औ थांसै चलो एन्ट्रि फुटबल मेचआव यो नाइस रड Nice road, ana danger sir. 조심. 저 타자 스몰. 이거 지금 나는 뭐. Jadi berapa kali lah? Coba masalah masuk mendingan sini. Hello. Finally so by football match. Maybe ada salah kacini na. Oh, skill ni awak belum belum. Lagi mendeng. Kesok gila. Ang salah kacini hasil lo dah. Hari ini mendung ada. Timun tu satu. Tiang benar. Oh. Kebawa memang lagi. Oh. Ayah habis juga lagi.
Wow. एबाराव आदै जगेनमोननि जाबाय आरोना लोगोफोर या बो आंनाबो बिसोरजोंनो बायनो हायोसो प्राइसखौ Nanti lelai bisna. Nanti lelai bisna. Nanti lelai bisna. Ayo, macam ni ya? Kali je, wah, gajan lah macam fish lay je. Oh, nama saya ni je. Independent itu bukan Này, lạc khúc giúp bay là lực phở giả này mà have ăn sao bắt đầu ra Independence Day đi Independence cái first time lúc đó rồi đâu là nó Scotia 산이 로 danger फिर डोब से रो लाम danger danger खड़ा खतरा खसा लाम danger Kami ya black Ini sana black salah. Dagan. Video लानाय आदै बिसोर भिडिअ नायबाय थायो नालाय ओमफ्राय दहायबो फुङाव नायदों बिदि ड्रेस गाननायखौ आरो ओमफ्राय जिबायदि नोंसोरो एक्सन मुभिनि माबा बानायो बेखौ नायबाय थायो जोङो जोंबो बिदिनो गामिफोराव ओइ सेरावनो बानायो आरो एसे भिडिअ एक्सननिनो बानायो नोंसोरजों मोननाय मा मोजां मोनगौमोन आरो गोसोआ बेबायदि सानो जोंबो नोंसोरखौ लानानै एक्सनफोरनि बानायनो हानाय मोनबा सानो गोसोआव नोंबो बानायनो लुगैदों बानायनो लुगैयो जोंबो एसेनो हायो नालाय एसेनो हायो लोगोफोरजों बानायो आरो जोङो बल खेला नायनो फैनानै बिराद गोथाव जाबाय सिंग्राबो जाबाय आरो दा माखौ Happy Independence Day Aku sih hati balik lambai di sana gitu. Badami juice. Independence malah kan aku ada za army empat beha Independence firlagan lagi Wah, boleh ukah halai belai logoफोर नै दुरां काप दुरां कापाव अखा हाबाय नै हालासो दाब्लिउ गेलेग्रासो नेट सिङावसो गेलेदों डेन्जारसो नेट सिङाव दाब्लिउ गेलेग्रा बायदि हेलमेट लाबोलायदोंमोन हेलमेट नै सनिया आमलाय खावदों
ना नै बेनो खाउन थिनग्राया नै बे मोना सबालालाय हायथुथुनो थांसैनो मालाय आबुरदा थांसैनो मोजां लाखालै लोगो मोनबाय थाया थांसैनो थांसै बाबाय थांसै ओंखाम फैथारबाय संनानै जाहैनोसै ओंखाम मा मा संगोन दे दिनै मा मा संनानै जागोन लाफा दिंखिया जाख'नो हाला ने जाख'नो बाय दे थांबाय जोंहा बाय खुलुमजाफेरा नालाय गिदिर गिदिर मानसिखौल' खुलुमो नालाय गावस्रा बाला आजिदों आरोखि नै दानिया प्राइजखौ रानसै आरोना लोगोफोर फुटबला जोब्बाय ओमफ्राय जों थाबोआसै आरोना मोनाबोबाय ओंखायनो जोङो एसे बेलासियावनो ओंखारबोबाय जोङो खेबबोनाय जायासै ओमफ्राय लोगोफोर फार्स्ट प्राइजआ जाहैबाय 11,000 ओमफ्राय आरो बेजों लोगोसे ट्रफिबो मोनगोन ओमफ्राय सेकेन्ड देरहानाया 7,000 आरो बेजों लोगोसे ट्रफि मोनबावगोन आरोना बावगारलायदों नङा होमबा जोब्बाय नालाय जोबलांबाय आरो जादोला गेमाव जेननाय देरहानो थाखाय दायो जोङो जोंनि मानगोनां आफादगिरि जोगेन मोसाहारि सारखौ फंनैसो बुंनानै नोंथांमोननि देरहासार बान्था गथायनानै हरनाय जासिगोन फट'आ मोजां नालाय